सिलिंखारनि लामायाव नामा सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामा? इनाय दखलनि आवथायाव सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामा। हाग्रा दानस्रांनायाव राजखान्थिगिरिनि आखाइ दं नामा? दानजोब्बाय मथा-मथि बिफां गिदिर-गिदिरखौ दानजोब्बाय। साननैसोल' जादों नैबे दिनै दानफायनायमोन नै फुङाव। नैबेफोरो ओरै दानजोब्बाय। फिन बिटिसिनि हाग्रा सम्पद सिलिंखार खालामनाय नुनो मोन्दों चिराङाव। सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामानि हाग्रा सम्पद फारसेनिफ्राय फिन दानस्रांना हमदों इनाय दखलगिरि दुथांफोरा। जाय समाव बिटिसिनि गुबुन मोनसे हादोरारि हाग्रामा महरै सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामा महरै आबुङै गनायथि मोननायनि उनावबो बेसेन गोनां गेदेर गेदेर दंफां दानफायनाय नुनो मोन्दों। बेनो जादों सिखना जोहोलाव हायुङारि पार्कनि सोमोनांथावना सिलिंखार नुथाय। गेदेर गेदेर दंफां दानफायना सिलिंखार खालामदों। खमैबो फां 30निफ्राय 35 दंफां दानफायना सिलिंखार। चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि रुनिखाता रेन्जनि बेन्दोङाव थानाय सोरां बाजार ओनसोलाव सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव गोदानै हाग्रा दानस्रांनो हमदों दुथांफोरा। जाथाय थिलियाव रुनिखाता हाग्रा बिफाननि रेन्जार जसमनि मुसाहारिनि मोनसे दोलोआ नुजाथिनानै गोख्रोङै पहरा होनो जागायदों। थांनाय 2003 आरो 2004 मायथाइयावनो बे ओनसोलाव इभिक्सन खालामनाय जादोंमोन बे ओनसोलाव। नाथाय फिन गेदेर गेदेर दंफां दानफायनायल' नङा, 50 स्कुवेर किल'मिटार दासान्दि हाग्रा ओनसोला इनाय दखलनि आवथायाव। इनाय दखलगिरिफोरनि आवथायाव दं सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामानि बे हाया। फिन 3 हेक्टर बिघाबो गोबां हाग्रा हाखौ दानस्रांदों आयेन बेरेखा दखलगिरिफ्रा। बाहाय सुमलि बिफां आरो फरेस्ट स्पिसिसखौनो दानफायनाय जादों। गिदिर गिदिर दंफां गासै 30-35 दालसो बिफां दानफायनाय जादों। आरो बे जेनाखि एरियाखौ बिसोर अकुपाइड खालामदों। दा नैबे गोदानै दानथारनायाथ' बे 2-3 हेक्टर जागोन। बाखि बे एरिया कमप्लिट नियार एबाउट 50 स्कुवेर किल'मिटार। नाथाय बिटिसि हाग्रा बिफाना मा राहा लादों हाग्रा रैखाथि होनो थाखाय? आरो माबोरै रैखाथि होनो हागोन बिटिसिनि हाग्रा सम्पदखौ? आयेन बेरेखा हाग्रा दानस्रांग्राफोरखौ हमनो आरो होबथानो थाखाय हाग्रा बिफाना मा राहा लादों? बेनि बागै फोरमायदों रुनिखाता रेन्जनि रेन्जार जसमनिक मुसाहारिया। बिथांमोना इभिक्सननि बिथोन मोनोब्लानो गोख्रोङै पहरा होगोन आरो हाग्रा बिफाननि सुबुं थिसनना गोख्रोङै पहरा होनानै रैखाथि होनो हागोन होननाबो दाबि फोरमायदों रेन्जार जसमनिक मुसाहारिया। जों मोनसेल' अर्डारखौ नेदों, जों इभिक्सन अर्डारखौ नेदों। इभिक्सन खालामनानै जोङो बेखौ बाहाय मानसि दोननांगोन, केम्प दोननांगोन। बाखि जोङो नामाव इभिक्सन खालामनानै न' सिफायनानै जेबो लाब गैया। जोङो बेयाव इभिक्सन खालामखांनायनि लोगो लोगो जों बाहाय केम्प लुनानै थानांगोन। अब्लासो बे हाग्राखौ जों लाखिनो हागोन होननानै आं सानो। दा बाथ्राया जाबाय बे आयेन बेरेखा दखलगिरि आरो इनाय बिटिसिनि हाग्रा सम्पद सिलिंखार खालामनायाव राजखान्थिगिरिनि आखाइ दं नामा? आरो बिटिसिनि हाग्रा बिफाना आबुङै गोहो मोनाखै नामा? जायनि जाउनाव बिटिसिनि हाग्रा सम्पद सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामाखौ रैखाथि होनो हायाखै? मा बुंखो रेन्जार जसमनिक मुसाहारिया? पलिटिकेल खैसारथ' गैया। बिसोर गावसोरखौ बासायनो थाखाय हयथ' जायफोर एनकरेजमेन्ट खालामो बिथांमोनहा नानानथा खोथा बुंनो हागौ। जोंहा पलिटिकेलजों इनभल्भमेन्ट दं, जों सोरबा अफिसारजों इनभल्भमेन्ट दं, बेफोरबायदि नानानथा खोथा बुंनो हागौ। खिन्थु बे इलिगेल एक्टिभिटिसाव आं सानो खुनु स्टाफ आरो खुनु पलिटिकेलि बेयाव इनभल्भमेन्ट गैया होननानै आं सानो। फारसेथिं बे ओनसोलाव इनाय दखलगिरिफोरा फिसा फिसा न' लुनानै दं, नाथाय होखारस्रांनो हायाखै। गोजौनि बिथोन मोनोब्लानो होस्रांनो थियारि जादों रुनिखाता हाग्रा बिफाना। आरो जाथायनि आयदायाव नायबिजिरसंनाय हाबाफारिया गोख्रोङै सोलिगासिनो होननाबो फोरमायदों रेन्जार जसमनिक मुसाहारिया। नियार एबाउट 100 to 150 दङ। दासिमबो जोङो दङ रेडि। सोरबा इलिगेल एक्टिभिटिस खालामोबा जों दानो उथायगोन। जों बे पजिसनाव दङ। सिनायथि जानो हायाखै। जोङो सोंदों, सोंनानै जों इनभेस्टिगेसन खालामदों। जायफोर न' लुनानै दं बेयाव फिसा फिसा माने तिरपालजों, बिथांमोनहा माखासेया बे ओनसोलनिनो आरो माखासेया बाहेरानिफ्राय फैनानै बेयाव हा लाफैदों होननानै जों मिथिनो मोनदों।
चिरांनिफ्राय निजोम दैमारनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।